सांग्रां जा आधार कार्डनि गेजेरजों नोंथाङा खावजानो हागौ लाख लाख रां दुथां हेकारफोरा सासे सुबुंनिफ्राय गोबां लाख लाख कौटि कौटि रां लुथिनो बायदि दुथां हाबा मावो बेबायदिनो नैबे खेबाव आधार कार्डनि फिंगारप्रिन्टखौ स्केनिं खालामनानै हेकारफोरा लुथिनो नाजादों गोबां लाख लाख रां नै दानो एबा मोनफ्रोमबो सेकेन्डआवनो नोंथांनि एकाउन्टआ लांदां जानोबो हागौ नाथाय नोंथाङा बे खैफोदनिफ्राय रैखा मोननो थाखाय गावनि आधार कार्डखौ लक खालामनानै लानांगोन माबायदि नोंथाङा गावनि आधार कार्डखौ लक खालामगोन बेनि थाखाय बडलेण्ड बुब्लिया नोंथांमोननि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोदों आरो बेखौ नायना ला आधार कार्डनि फिंगारप्रिन्टखौ बे खेबाव स्केनिं खालामना हेक खालामनो सिगांदों दुथां हेकारफोरा आधार कार्डनि फिंगारप्रिन्टखौ लानानै हेकारफोरा नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय लुथिनो हागौ लाख लाख रां आरो नोंथांनि एकाउन्टनिफ्राय रां लुथिनायखौ नोंथाङा जेबो मिन्थिनाय नङा एबा रां बख'नायनि नोंथांनि मबाइलाव जेबो एसएमएस फैनाय नङा नाथाय बेयाव मा राहा दं मोनसे समावनो नोंथाङा आधार एप्सनि गेजेरजों गावनि बायोमेट्रिक डाटाखौ लक आरो आनलक खालामनो हागोन आधार एप्सआव गेट ओटीपी लास्ट फोर लिरनानै 1947 अनजिमायाव एसएमएस हरनांगोन बेनि उनाव लक यूआईडी लास्ट फोर लिरनानै ओटीपीखौ आधार एप्सआव गेट ओटीपी लास्ट फोर लिरनानै 1947 अनजिमायाव एसएमएस हरनांगोन बेनि उनाव लक यूआईडी लास्ट फोर लिरनानै ओटीपीखौ होफाना 1947 अनजिमायाव फिन एसएमएस हरनांगोन लोगो लोगोनो नोंथाङा मोनगोन मोनसे कनफार्मेशन नाम्बार एबा नोंथांनि आधार कार्डनि बायोमेट्रिक डाटाया लक जागोन आरो खेबसे लक जाखांनायनि उनाव नोंथांनि आधार कार्डखौ रावबो बाहायनो हानाय नङा लक जानायनि उनाव आनलकखौबो नोंथाङा गाव हारसिङैनो खालामथारनांगोन आनलक खालामनो थाखाय नों गावनि आधार कार्डआव थानाय भार्चुएल आईडी नम्बरनि जोबथा मोन6 एबा मोन10 नम्बरखौ लिरनानै एसएमएसआव ओटीपी रिक्वेस्ट खालामनांगोन एसएमएसआव गेट ओटीपी लास्ट लिरनानै भार्चुएल आईडीनि जोबथा मोन6 एबा मोन10 नम्बरखौ लिरफाथारनांगोन आरो बिनि उनाव नोंथाङा आनलक खालामफिननांगौनि थाखाय एसएमएसआव आनलक यूआईडी लास्ट लिरनानै भार्चुएल आईडीनि जोबथा मोन6 एबा मोन10 नम्बरखौ लिरफाना लोगोसे ओटीपीखौ होना एसएमएस खालामफिननांगोन एसएमएस खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि मबाइलाव फिन आरोबाव कनफार्मेशन नम्बर फैगोन लक आरो आनलक खालामनाय मोन्नैबो समाव नोंथांनि मबाइलाव एसएमएसजों कनफार्मेशन नाम्बारा फैगोन दुथां हेकारफोरनिफ्राय गावखौ एबा गावनि दोनथुमनाय धोनखौ रैखा मोनहोनो थाखाय नोंथाङा दानो बे खामानिखौ माव